Everyone गासिखौ खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौ बरायनाय थाबाय दिनैहाय फुंनिफ्रायनो ब्लग स्टार्ट खालामदों आरोना सान्दुं सायदों फुङावनो लामायावहाय गुदुङा गुरजों आंजोंहाय सान्दुं सायदों आरोना दिनैहाय ओरैबायदि फुङावनो थान्दा सिखारनानै दिनैहाय माने जोंना गिर्जायावहाय खाम्फा अपेनिं खालामगोन आरोना 50 years सिगांनो 50 years जाखाबाय आरो खिन्थु जोंना माने खाम्फाया जाथ'वाखैमोन आरोना 5 years 2018 आवनो डिसेम्बरावहाय 50 years जुबिलि खुंदोंमोन आरोना खिन्थु खाम्फाया जोंनिया जाथ'वाखैमोन दिनैसो 2023 नै दिनैसो अपेनिं खालामगोन आरोना स' बेनिखायनो फुङावनो सिखारबाय ओंखाम ओंख्रि संबाय दायो दसेनो रेडि जानोसै आरोना टाइम जाबाय गिर्जायावहाय गिटाम खनगासिनो बिदिब्ला दिनैनि बे आंनि बे भिडिअखौहाय खाम्फा अपेनिं खालामनायखौ देखायनो हायो ना हाया अपेनिं खालामनायसो मोनहैयोना मोनहैया नोंथांमोननो बे भिडिअखौनो आं शेयार खालामनानै भिडिअखौहाय खालामजाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना अपेनिं खालामनायखौ आं देखायनो हायो ना हायासै आरोना सहैना सहैया सहैबाथ' आं देखायसिगोन सहैयाबाथ' देखायनो हाला आरोना ओमफ्राय बिदिनो खाजि जागोन आरोना जोंना एन्थाब ओमफ्राय बेदर बयलार ना लकेल टाइप बिदि मोनजागोन आरोना दिनैहाय स्पेसियेल सानडेनि स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना नोंथांमोना थारमाने 1K जानाय बायदि ओमफ्राय आरामसे सान्दुं सायगासिनो आरोना नै उदांदो कुकु ओरैबायदि फुङाव सान्दुं बिदि सायनो मोनबा जि आराम नांखायो आरोना माबाबाथाय गोजां बोथोरबाथाय फुङाव सिखारनानै खिन्थु थाब सिखारनानै सान्दुं सायनो हाबासो फ्रेस नाङो खिन्थुबा लेट सिखारनानै सान्दुं नांनाया मोजां नङा आरोना फुंनि सान्दुङा हले बरिया दा ओंख्रि संबाय थादों मोनथ'वाखै आरोना मोनखांबाथाय रेडि जानोसै आरोना 8:30 निफ्रायनो खाम्फा अपेनिं खालामगोन ओमफ्राय गिर्जायाहाय 9 निफ्राय स्टार्ट जागोन आरोना दिनैनि भिडिअ माबायदि जायो नोंथांमोननो शेयार खालामलांसै आरोना ससे क्लिप नायलांबाय था दायो सान्दुं आरि सायखांनानै लामानिफ्राय फैबाय आरोना ओंख्रिखौ नायनोसै ओंख्रि मोनबा मोनाबाबो रेडि जाना लानोसै रेडि जाखानानै नोंथांमोनखौ लोगो हमसिगोन आरोना रेडि जाखांबाय आरोना आंने गिदिंलायना खिथिसो रेडि जाखांबाय आरोना दायो गिर्जायावहाय थांसै आरोना जोङो गोदो बिदिब्ला दायो गिर्जायाव थांसै आरोना आं लोगोसे फैफादो दायो थांगासिनो आरोना नैथिं आनै साना दोङो नैथिं आं दोङो आरोना थांगासिनो जोङो सानै दोंना फुरा बैसोर आरो उनथिं थाबोलायबाय जों सिगां खाम्फा अपेनिंखौनो मोनहैगोन ना मोनहैया मिथिला आरोना जियानो थांगासिनो नुयोना नुवासै न' लेट जाबाय 8:30 आवनोमोन आरोना खिन्थुबा 8:30 बारबाय आरोना जों दायो थांगासिनो आनै साना दांदो नोंथांमोननोबो देखायलांबाय थागोन आरोना नुयोबाथ' नोंथांमोननोबो शेयार खालामसिगोन बागानाव अपेनिं खालामगोन आरोना डेक'रेसन खालामगासिनो आरो दुइथा तिनथा आरो मोनाव आयु मेंसोदोलै दावखोनाया अपेनिं खालामगोन डेक'रेसन सोलिगासिनो हा माखो माथो रेडि मानसिफोरनि दा आथिङाव बिलुन माहा थांनो नोङो रन्दिस गाबोननिखौ आंसो आयु लुगैदोलां खाम्फा अपेनिं नो बिलुन नै लाय दे इथिंसो याव खिथि नै Jadi gue balik lah nanti mana? Gue kan? Transfer nunda, gue ambil lah. Bodong sana na izin ka? Bodong. Saya sampai jauh mudah-mudahan lagi. Jauh lagi. Jauh gue apa berat dengan sekolah?
कलेजाव ए आं सानदों दासो गलांदों फेनां देन जागौ संख्रि दैया खाम्फा अपेनिंखौ नुखाया जाबाय थानाया नङाबा नेबाय थादों आरोना आयं गबिन्दबो अपेनिं खालामगोन दायरे खाम्फा माने अपेनिं खालामनायाव ओमफ्राय आलासिबो सफैखाबाय आरोना दायो जों गासिबो जिरायनानै दङ मैयानिया मैला लाहे गासैबो नेनानै आमुनि नांजोब्बाय ओइथिं आलासि दङ नेनानै आमुनि नांजोब्बाय गासिथिं आंलाय बेयावनो फैना खालाय खासिजों सुरु खालामजेनबाय बैरबकुन्द'आव जागासिनो बरदिननि लाइन थाबाजोब्बाय खुमब्रा बरदिनखौ सिगां जागायजेनबाय जाबाय जोङो नोंखौ नायनांगौ माथो मिला थाव गैयैखाय गावनाव संनाया माइरं गैयैखाय आइजा आंनो दै लाबोलाय दा जाबाय आखे बुखार जाबाय साबनाया साबनायला आइला साबनायाव नै एन्था बाबा थुदों हो थांलां लासिसिम वासिसिम माबे गारना होदों माबे हायदों दायो खाम्फा बेखेवनायखौ नायखांबाय ओमफ्राय गेरजा जबाय आरो ना ओमफ्राय गेरजा जनाय मानायखौ आं माने जेबो ब्लग खालामासै आरो ना भिडिअबो खालामबाय थायासै गेरजा जखांबाय ओमफ्राय साहा लोंबाय जायै लोङै दायो न'आव हायबाय आरो ना न'आव फैनानै दा बिदिनो फ्रेस जानानै आथिं आखाइ सुनानै दसे रेस्ट लालायनोसै आरो ना रेस्ट लानानै
दसे उन्दुना लानोसै बिदिब्ला दिनैनि भिडिअ माबायदि जाखो नोंथांमोना आंनो खोन्थाहरदो कमेन्ट खालामनानै आंनि भिडिअखौहाय मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो जायफोरा नायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय सोरबाफोर गोदानब्ला प्लिज आंनि चेनेलखौहाय अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरोना नोंथांमोना जाय साबस्क्राइब खालामनानै लायाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै हो आरोना आंनि भिडिअखौहाय बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै माबायदि जाखो दिनैनि भिडिअआ ससे खाम्फा बेखेवनाय आरो जानाय लोंनायखौ आं भिडिअ खालामनाय जाबाय माने गेजेर जनायफोरखौ आं भिडिअ खालामनाय जायासै आरोना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना बाय बाय